फालिनाय जादों? गिबियावनो रादाबगिरिनिसिम साबायखर थाबाय। दिनैनि 10 अक्ट' आगस्ट दाननि 10 अक्ट'आव दिनै जोंनि अल आसाम टाइकन्ड' एस'सिएशननि मोनसे गायसननाय सान। दिनैनि दिनाव अल आसाम टाइकन्ड' एस'सिएशना गायसनजादोंमोन। गतिके दिनैनि बे गायसननाय सानाव जों आलासि महरै मानगोनां जोंनि सिमेन्ट दख'रा फरायसा आफादनि आफादगिरि बिथांखौ लोगोसे जोंनि सिमेन्ट सापरि सानजारि नोगोर टाइकन्ड' एकाडेमिनि जोंनि मावगिरि बिथांमोन गासैखौबो लाफानानै जों दिनै सानजारि नोगोर टाइकन्ड' एकाडेमिनि जिखिनि जोंनि फालिनो गोनां जिथु हाबाफारि बेखौ जों लानानै दिनै बे जों आलारि बाथिखौ सावनाय जाबाय। लोगोसेनो जोंनि सानजारि नोगोर टाइकन्ड' एकाडेमिया थिग बिदिनो माखासे जोंनि इयुन जोलैखौ जों मोजाङै थिग बिदिनो गेलेनायनिफ्राय लानानै बा फरायनायनिफ्राय लानानै गासैबो बिथिङाव जोङो दैदेनलांनो थाखाय जों मोनसे हाबाफारि लादों। जाहाथे बे हाबाफारिखौ गासैबो माहारि आफादा जोंनि बे स्टेप लानायाव जोंखौ मदद खालामगोनखौ आं आसा फारिनानै दिनैनि बे हाबाफारिखौ जोङो दा आसा फारिनानै दिनैनि बे बिबुंथिखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। गासै रादाब बुथुमगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनाय थाबाय। लोगोसे दिनैनि बे जा आसाम नाङैनो टाइकान्ड' गेमनि जा जोनोम सान बे बेलायावहाय आं गोजोननाय मोनदों। मानो होनोब्ला टाइकान्ड' गेमनि जोनोम साननि जा गाहाय आलासि महरै आंखौ लेंहरना लाबोनानै दिनै गिबि आलारि बाथि सावजेननाय हाबाफारि बेखौ मावफुंना होनो मोननायनि गोजोननाय मोनदों। मोनसे खोथाया बेनो, जोङो टाइकान्ड'आबो मोनसे गेम। जोङो सोलोंथाइजों लोगोसे जोंनि बायदि गेलेनाय बे हाबाफारिफोरखौ जों लांफानो हायोब्ला जोंनि इयुन जा दानाय बे इयुन जिखिनि लाइफ दानाय बे हाबाफारियावबो बहुद बिहोमा होयो। मानो होनोब्ला जोङो फरायनायनि गेजेरजों जों जोंनि जिउखौ बा जोंनि मुंखौ गेलेनायनि गेजेरजोंबो दानो हायो, नट फर अनलि सोलोंथाइ। ओंखायनो जोङो सोलोंथाइजों लोगोसे गेलेनायाबो गुबै, बेखौ जोङो सानना लानांगोन। आरो बेनि गेजेरजों आं दिनै बेखौनो मेसेज होनो सानदोंदि जोंनि जा उन्दै फंबाय बिनानाव मोना जाहाथे जों गाज्रि मुवा बेसाद जानायनिफ्राय गोजानाव थानानै बायदि गेलेनाय बायदि सोलोंथाइनि गेजेरजों गेलेनाय हाबाफारिफोरखौ लानानै जेरै मुलुग दरबाराव गावनि मुंखौ लोगोसे ओनसोलनि मुंखौ लाखिनो हायो, बेखौनो आं गासैनिसिमबो जोंनि सिमेन्ट दख'रानि सिङाव थानाय गासै रायजो राजाफोरखौ बेखौनो खावलायो जाहाथे गेलेनायखौबो निजिनि आंगो हाबाफारि हिसाबै लायो। बेखिनिखौनो